EM रंजित बसुमतारी बिथाङा दावराव देख्रेब नार्जारिखौ माबायदि पलिटिकल एटाक खालामदों बेखौनो नोंथांमोन आं बे भिडिअनि गेजेरजों खोनासंनो नागिरदों। बबेखानि बेवहाय नोंथांमोन आं मोखांखौ दिन्थियाखै समनि आंखाल। स' दावराव देख्रेब नार्जारिया मा बुंदोंमोन हाग्रायाव थानाय मानसिफोरखौ गावथारदों। सोर गावथारदों बेखौ नोंथांमोना थारैनो खोनागोन रंजित बसुमतारी बिथांनि खुगानिफ्राय। स' बेबायदि मोनसे ब्लेम लगायदों आरो बे ब्लेम लगायनायनि थाखायनो बिखौ मा बुंदों सावनि थान्दै पापनि थान्दै बेबायदि बुंदों। माने बिखौ गोबां रोखोमै माने सोंखारिदों आरो बिथाङा आरो बेनि सायाव लिगेल एक्सन लानाय जागोन कर्ट केस होनाय जागोन बेबायदि मोनसे इंगित होदों। बेखौ सावरायगोन सरकारनि फालैनो बिसोरो सावरायनानै बिनि सायाव एक्सन लानाय जागोन बेबायदि नंखाय एलिगेसननि थाखाय। नंखाय एलिगेसन होनना बुंदों बिथाङा। स' जायखियानो जाया माने दावराव देख्रेब नार्जारिया हाग्रामानि जि साहा बागान बानायनाय प्रमिला रानी ब्रह्म आब'नि जि साहा बागान बानायनाय गुबुननि मुङाव देरहासारनि साहा बागान बायदिसिना बैफोरनि सायावबा बाथ्रा बुंनो हाया। नाथाय बेबायदि सरकारनि फालै माखासे बाथ्रा बुंबाय थायो बा गाज्रि गाज्रि बायदि नंखाय इलेक्सन लगाय बेबायदि आरो बेनिखायनो बिनि सायाव बे बाराव निमाहा होनाय जानाय नङा एक्सन लानाय जागोन। स' बे माखासे बाथ्राखौ रंजित बसुमतारी बिथाङा बुंदों। स' गोबां रोखोमनि बिनि सायाव एलिगेसन लागायदों सासे कराप्टेड होननानै बुंदों बेखौ। स' एबसुआव थानाय समावबो बिथाङा गोबां करापसन खालामदोंमोन बैफोरखौबो फारसेनिफ्राय नायबिजिरगोन बेबायदि इंगित होदों। बाथ्राया जाहैबाय दा जाबाय राजखान्थिनि बोथोर डेट मिन्स इलेक्सन फैगासिनो दङ BTC इलेक्सन फैगासिनो दङ आरो बे समाव ब्लेम गेमाथ' सोलिखासिगोन आरो बेनिनो मोनसे एग्जाम्पल दावराव देख्रेब नार्जारियाथ' बे जाबाय BPFनि मा एडभाइजार। स' बियो गोबां पलिटिकेल एटाक खालामखानांगोन बेनिखायनो पलिटिकेल एटाक खालामखादों। नाथाय सिम्पल पलिटिकेल एटाक खालामबा मा भटखौ मोननो हाया लोगोफोर। बिनिखायनो बियो ओरैबायदि पलिटिकेल एटाक खालामनांगोन जायखौ खोनानानै पाब्लिकआ मुगैनो स्टार्ट जायो अपोजिसनखौ। स' बेबायदि आरो बेनिफ्रायनो जों बेखौ बुजिना मोनो। स' बे मोनसे ब्लेम गेम पलिटिक्स। स' लोगोफोर नोंथांमोननि सायावसो BTCनि माने जि खाफाला बेवहायथ' लिडारफ्रा ब्लेम गेम गेलेखासिगोन। स' नंबाबो नङाबा माखासे बाथ्राखौ बुंखासिगोन जेबो प्रुफ गैया जेबो ओंथि गैयाबा बुंखागोन। खायसेया नोंगौबो जानो हागौ खायसेया नङाबो जानो हागौ नाथाय जेबो प्रुफ गैया आरो। स' बेबायदि मोनसे ब्लेम गेम सोलिबाय थादों आरो बे ब्लेम गेमाव जों जुदि साधारन सुबुंफोरा जुदि गोजाव लाङोबा मा जागोन नोंथांमोना मिथिखागौ। स' जोंनि जि अबस्था जोंनि जि BTCनि जि पलिटिक्स बे पलिटिक्सआ ओरैबायदि मोनसे माने लोबोरबोर माने थोथोरबोफोर मोनसे अबस्था बेवहाय जों जुदि मोजाङै डिसिसन लायाबा बै लिडारफोरनि बुंनायनि गेजेरजोंनो जों जुदि बिरफाजोबोबा थारैनो मा जागोन नोंथांमोना मिथिखा। आरो बेवहाय EM रंजित बसुमतारी बिथाङा हा नायनोबो बाथ्रा बुंदों हाग्रायाव थानाय मानसिफोरखौ। नाथाय हाग्रायाव थानाय मानसिफोरखौ गावथारनाय जि ब्लेम लागायदों बे बाथ्राया बेसेबां नंगौ नङा बेखौबो जों मिथिया। बिथाङा जेबो प्रुफ बोआखै। बे दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा जेबो प्रुफ बोआखै आरो बेनि थाखायनो एक्सन लासिगोन। मा रोखोमनि एक्सन लागोन बेखौथ' समाजजों खिन्थागोन नाथाय आंथ' बेखौ नुदों पलिटिक्स बायदिसो नांदों। स' एक्सन लानाया मोनसे पलिटिक्स खारन जाबायदि UPPLनि इमेजखौ नस्थ' खालामनो नागिरदों दावराव देख्रेबा बेबायदिनो BPFनि इमेजखौबोथ' नस्थ' खालामनांगोन ना। बेनिखायनो रंजित बसुमतारी बिथाङा बेबायदि मोनसे सानदों आरो बेबायदि बियो बुंदों। स' मा रोखोमनि कर्ट केस होयो मा रोखोमनि केस होयो बेखौथ' समजों लोगोसे जों मिथिलांसिगोन। स' लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय दावराव देख्रेब नार्जारिया मा जाहोननि थाखाय बेबायदि बुंदों आरो रंजित बसुमतारी बिथाङा मानो बिनि सायाव एक्सन लाफिनगोन रिएक्सन खालामफिनगोन बेनि कारनखौबो नोंथांमोना बुजिबाय। गासैबो पलिटिक्स। स' भट होनाया नोंथांमोननि आखायाव। स' BTCनि जि पावार BTCनि जि गोहो बे सोरनि आखायाव थागोन बे जाबाय BTC बाखिनि आखायावसो थासिगोन। खेबा मैया मोनसे मिडियानि गेजेरजों आं दासिमबो थरलि नायजोबाखै नायगोन आरो बिथांनि जा बुंनाय मोननैसो सोदोबखौ आं खोनादों। जोंनि सरकारा हाग्रायाव थानाय मानसिफोरखौ गावथारदों होननानै बिथाङा बुंदों। बिनि थाखाय जोङो बिनि सायाव जोङो सावरायगोन गाबोन जोङो अफिसियेलि सावरायगोन। अफिसियेलि सावरायनानै अफिसियेलि बिथांनि सायाव जोङो मा होगोन केस होगोन बेखौ जोङो थिरांथा लागासिनो दङ सिङाव। दावराव देख्रेबखौ बे बाराव जोङो नागारा। जों बहुद बार निमाहा होबाय गावनि सासे गागि बर' दैदेनगिरिमोन होननानै आरो बिथाङा दे सासे काराप्टेड लिडारमोन बेखौ उपेन एबसुनि समनिफ्रायनो जोङो मिथिबोखादों। मानोना माननाव गेदेर बड'फा UN ब्रह्मनि समाव बिथाङा रां भान्दारिमोन आबसुनि। बे समाव बिथाङा माबायदि कारापसन खालामदों खालामाखै बिनि सायावबो जोङो सालिजारि खालामगोन। आरो बिथाङा मैया जे जोंनि सरकारखौ माननाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL सरकारखौ हाग्रानि मानसिफोरखौ गावथारदों होननानै बुंदों। बिनि सायाव जोङो कर्ट केस होनो थाखाय राजि जानानै दङ गभर्नमेन्टनिफ्रायनो। जायफोरा बै ओनसोलाव दासिमबो राजत्रिट खालामगासिनो दङ माबा मोनसे आयेननि राहा लागोन नामा नोंथांमोना? गिबियाव जोङो खावलायगोन खावलायनानै जाय मानसिफ्रा
सरकारनि खावलायनाय लेखा हाग्राखौ नागारनानै फैगोन बिथांमोननो जोङो हा होनाय हा गैजायै मानसिनो हा होनायनि बेबस्था लादों आरो होगासिनोबो दं आरो बेजों लोगोसे जोङो माबाफोर अनसुंथाइ होनो हायो नामा बेखौ जोङो सावरायगासिनो दङ आरो होनो हायो नामा नङा होगोन बेसेबां बिबांनि होनो हागोन बेखौ जों फाइनाल खालामनो हायाखै खिन्थु होनाया कनफार्म दा बिथांमोननिफ्राय जोङो एकाउन्ट नाम्बारखौ नागिरगासिनो दङ बिथांमोना एकाउन्ट नाम्बार जमा होनांगोन बे एकाउन्टाव हाबजोबगोन थाखाया जों जेसेबां अनसुंथाइ होनो हायो बेनिफ्राय जायफ्रा फैया बिनि सायाव नेसनेल पार्क जानायनि उनाव काउन्सिला बेवहाय आखाइ थाया बेखौ प्रटेक्सन होनायनि दायथ'आ स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आखायाव थागोन स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ फरेस्टनि आयेन बायदि बिथांमोननि सायाव मा एक्सन लानांगौ लागोन आरो बै समाव जोंनि BTC सरकारखौ दुसिनो मोननाय नङा बिथांमोना जोंनो हा होयैनि थाखाय जों बिदि बेबस्था लानो गोनां जादों होननानै बदनाम खालामनो मोननाय नङा बेखौ दिनै नोंथांमोननि मिडियाजों आं रेकर्ड हिसाबै बे बाथ्राखौ जनसाधारननि खाथियाव फोरमायथिना होनाय जाबाय। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनदों जे हेंथा दोलोनि सोद्रोमाफ्रा बै जायगायाव थांनानै हेंथा दोलोनि मानसिफ्रानोथ' थुलुंगा होगासिनो दङ आरो दावराव देख्रेबा लाजिदोंना लाजिबाखै गाव सासे BPFनि एडभाइजार बियो हाग्रामाया दे गावनि बिहावनि नामाव 150 बिगा फरेस्ट रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान खालामदों दावराव देख्रेबा बिनि सायाव मानो बुङाखै प्रमिला रानिया जे गावनि गुबुन सासे मानसिनि नामाव प्रमिला रानिनि नामाव नङा गुबुननि नामाव बेबो जोंनाव रेकर्ड दङ वाइल्ड लाइफ मा होनो चक्रशिला वाइल्ड लाइफखौ धंस खालामनानै साहा बागान बानायदों बेखौ मानो जोंनि दावराव देख्रेब बाबुआ दावराव देख्रेबना दावराव सेख्रेब बियो दिनै मानो सनमान हकारि बेखौ जोङो दिनै मान होनो लुबैयाखै गागि दैदेनगिरि होननानै आरो दावराव देख्रेब बायदि सासे गोसो देख्रेबख्रेब गोसोनि मानसिया देरहासारा जे 13टा साहा बागान बानायदों हाग्राखौ धंस खालामनानै बिनि सायाव मानो बाथ्रा बुङाखै लाख लाख बर' फिसाया हा गैजाया खिन्थु लाख लाख बिगा हाखौ दिनै BPFनि दिगारफ्रा डिस्ट्रय खालामनानै साहा बागान राबार बागान बानायदों बिनि सायाव मानो बाथ्रा बुङाखै बेसेबां माने हारि सिबिसुला दावराव देख्रेब बायदिया बावहायनो मिथिनो हायो गतिके हारिनि थाखाय बिथाङा सासे पापनि थान्दैसो सावनि थान्दै पापनि थान्दै होनोब्ला जों दावराव देख्रेबखौ बुंनांगोन